सानजानानो आगुलितु फैनानै बंनि रां फैसा करे खबर माने एसे सुबाय थाबा आं फेसबुकाव नुखा आइसुखौ नुबाय आं बोखा तंमालिया आं थांखा हस्पिटालाव थाङै मालायखा बरबाय कक्साका बुमाबाय कक्साका बननायखा এবং চুবানান বাগান ফেসবুক টুইব আং স্ক্যানার রেউই কব খবংনেন স্ক্যানার আদিন আং চুবাই কাপা আনি যে থানফংসা মানসা চুবাই কাপা এবং বংনি বুসকাঙ্গন বুমানি বুসকাঙ্গন তাই বিনি মামাদা সাবো গানাव সাব দंनाय বংনি বুসকাঙ্গন आं कल्याणपुरनि एमएलए पिनाकी दास चौधुरी माननीय विधायक आं कलकाय साका निनि केन्द्रनि सानजाना दा बर्मा खरकसा केन्सा बेमारा बेलाय कलाय दंखा बनि किसान नों सुबाय माखायसा के बसाका दादा बिनि बुफानो रखदि आं साका दिनो बुफानो रखदि हने तेन दिनो रखनान बगे आं साका उसुक दिननि परे थांका 17 दा 18 दिननि परे आबो तावायसा सावैसो आनो बरम गोनां विधायक एमएलए पिनाकी दास चौधुरी आनो छाव निन बर ताबो फायाखौ आं तेसा बरनो साका थानि थांका जेन बिनि नगो आदिनो बुफा थांगो बुमामाबो थांनाबो द आनो पिनाकी दास चौधुरी फोन खायका दादा ओ बरर खायका आं बरनो चेक दि रखना दा नों साका आं 75,000 नि चेक दि रखना रखदि सुबादि नों बनो सुबाखौ बेलायके गाहामनाय आं ननो बेलायके हामबाय याफार 75,000 नि चेक दि रखना अमदिके गोबांमा बरनो आं साका आं बुंनि नुखुनि बरनो परामर्श बरिखा गोबांमा बरनो मुख्यमंत्री समिपेसु रखरै बै गोबांमा बरनो सुबासु मानखा आं बरनो साका प्रति बुधबार मुख्यमंत्रीनि जे सरकारि क्वार्टार मुख्यमंत्री समिपेसु होने आसु नर आरो क्लांथानि आं बिनि इंगनो पेस न सावै आं नंनि मुंनो डायरी वानि बरक थांलिया बरक ताम खलायै बरक बम्बे थांलायका तत हस्पिटाल आरो थाङै आनो कल खायका सार जों अर फाइमाबा बर्ति सिमाय आं दंखाबले ताङै बर्ति माया कारण अरनि बरक रेफार कागज लांजाबिया के नोंकिया साइरेदि आरो बम्बे नि टाटा हस्पिटाल आरो सिनजाखै आं ताखौ सानाय एरपर खाय बरक आरनि गलाय फिरगलाय फैलायका चिनि ताखौ पहर विशाल संते कयजना बंनि फेमिली वो सुबालायका बरक आं नुखा आं नायो हरसाल कबगै लुकरंनो सार नेटवर्क डिस्टार्ब नि बागै बार खाय बन्दंगै थाङो आं साका पहर ता विशाल संनि जे सुबामु बंनि जे सेक्रिफाइस आं प्राउड खाय मासाव आव पहर ताबुन सिमिया बुनो सुबाय फायो आनि पारा गानावनो बिनि दादा आनि न गारि चालक माने बसाव अबेतन बायखाय आं पुसगिया काका आनि राबार दंग आं राबारनि तिनि फेसबुक नि नोटेसन नुखा माजरा सिलजामनि चिनि पहर जोंनि बिशाल माजरा सिलमान खादुखना जुदि केबो सुबावै दंखाखाय जोंथ' थाङै माया हयতো जों फैसा लाफेलेमनि सुबा कासुकसि किन्तु बरक नुखुं याकारे बनो सुबाखा सामायनो रां फैसा लुकुरंनि थुमलाय माने लेखा मानो तैले एसे बरक अगबाङै फेमिली बिनि मामा अमित देव बर्मा होननाय जे नुमानि जे अमरक जे सामानि मब्लायखाय चालिया आं आफ्रुबो बं फेमिली साव जुदि नांखाय आनो कल खायदा सुबानाय जेखाना बरनो परामर्श रवै आनि कक्सि नांलिया जाखाय आं आरनि पुतुलि फैका गोबांमा बरक आनो र फायो आन एमएल हस्टेल फायो आं साया गोबांमा बरक आनो फायो बेमार रंनि कैंसर बेमार रंनि
आं जे माते सुबाय रखर जीबी हास्पाताल एडमिशन फैखाखा बिति पाइमेया आनर फायो आं जे माते लेफ्ट साइड सुबाय रखर किन्तु आं कयनाय जेनि पहर ताई बिसारनो बोखाता बायदि निनि नरंनि बोखानो सबायनान बागै लुकुनो नरक हामजांमाननि अबनो लुकु बाय सेकांनानि बागै गोबां बरक गोबां मान सुप्रिजित दंमोन खामिया पक्सायमोन आहायबानो कायसा दं कायथर नरन नायखलाय दं ईश्वर नरन नायखलाय दं नरक हामारि माननाय नरक जे बेमारनो ना नायै सुबाय दंमोन सालसा अमनि प्रथमा लाइबुमा सैजागनाय नरक नरक तावान सुगदि नंनि प्रथमा सैजाग लाखिनाय नंनि लाइबुमा सैजाग लाखिनाय सैजागनाय अमनो नंनि थानायानो गोचार कप आं पाइना नागे आइना हाय तिप्रा हास्तेनि जत जेनि सिकला सिकलिर जारा सेबुक नति तिते दिसिनि नतियै नर गोबां मा बोखा रबनजा बोखावो अस्तमनजा आं नरंनो सावो नरंनो आं कयि सावो किच्छा जरा नासिंदे जेनि बुबागारा हास्तेव फाइद्रब जरा नर नासिंदे जों तामो यापिरि खाय तामो यापिरि काराग्रम नरं नायदि नरं नायदि तामो यापिरि काराग्रम बुबागारा नरं नायदि बुबागारानो किसा जरायदि ताबुंनि जे तिति एडिसिनि जे अथरि ताबु जों कमप्लिट खाइमाया को इएम रब दी माने फाइकेरिना जों बुबागारानो क्रस खाइमाया तै दुनाय बसे बाहायके जों बुबागारानो इंगुर खाइनाबा बुबागारा फायासाक जरा नर खालगै नायदि तिति एडिसि अथरिटी बुबाग्रा ताम यापिरि रम नायदि जुदि यापिरि रम याहाय नंनि तो लामा खलक जाक न लामा नखरि चबा खाइना नंनो त केब कासुया जों तो नंनो खाइमे हिनि बसाया काय आबनि बागै न दिनैनि फेसबुक लाइभ तै अमन आनि कयमन दंनाय नरक जरा किसा नासिंदि बुबाग्रा न फाइनानि बागै जरा किसारिदि ताई नरक जत्तनो काहाम तंथुन दिनै पहर बाय बिसारनोबो आं कासारनाय